खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। इंडियन आइडल सीजन 12 नि विनार पवनद राजना गिख्रंथाव जाब्रबथायाव। पवनद राजना बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गावनि आगदा आखाइ आरो आगसि आथिंआव गोब्राब जोखोम जादों। नंगौ, इंडियन आइडल सीजन 12 नि विनार बयजोंबो मिथिजानाय मेथाइ खनगिरि पवनद राजना गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायाव गोग्लैनानै गोब्राब जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आहमेदाबादाव फुंबिलिनि 3:40 रिंगासो समाव पवनद राजना गंसे कन्टेनारजों गिख्रंथावै सौग्रावनायाव साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। पवनद राजना नयडा फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पवनद राजना आगदा आखाइ आरो आगसि आथिंआव गोब्राब जोखोम जादों। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। इंडियन आइडल सीजन 12 नि विनार पवनद राजना गिख्रंथाव जाब्रबथायाव। पवनद राजना बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गावनि आगदा आखाइ आरो आगसि आथिंआव गोब्राब जोखोम जादों। नंगौ, इंडियन आइडल सीजन 12 नि विनार बयजोंबो मिथिजानाय मेथाइ खनगिरि पवनद राजना गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायाव गोग्लैनानै गोब्राब जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आहमेदाबादाव फुंबिलिनि 3:40 रिंगासो समाव पवनद राजना गंसे कन्टेनारजों गिख्रंथावै सौग्रावनायाव साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। पवनद राजना नयडा फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पवनद राजना आगदा आखाइ आरो आगसि आथिंआव गोब्राब जोखोम जादों। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। इंडियन आइडल सीजन 12 नि विनार पवनद राजना गिख्रंथाव जाब्रबथायाव। पवनद राजना बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गावनि आगदा आखाइ आरो आगसि आथिंआव गोब्राब जोखोम जादों। नंगौ, इंडियन आइडल सीजन 12 नि विनार बयजोंबो मिथिजानाय मेथाइ खनगिरि पवनद राजना गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायाव गोग्लैनानै गोब्राब जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आहमेदाबादाव फुंबिलिनि 3:40 रिंगासो समाव पवनद राजना गंसे कन्टेनारजों गिख्रंथावै सौग्रावनायाव साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। पवनद राजना नयडा फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पवनद राजना आगदा आखाइ आरो आगसि आथिंआव गोब्राब जोखोम जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।